अदालगुरि जिल्लानि रौता सारियालिनि सिङाव थानाय नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दिनै समायना रमायना बर' दोरोङारि गाननाय जोमनायजों आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे आगु रंजालि बैसागु फालिनायनि गेजेरजों बर'फोरनि बैसागु फालिनाय एबा रंजानायखौ बायदि रंगिना संगिना फाव खालामनानै फारि-फारियै दिन्थिलाङो फरायसाफ्रा। आरो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनानै फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्राबो समायना रमायना गोमो गोथां बायदि गाबनि जि दख'ना गामसा गाननानै समायना रमायना मोसानाय दिन्थिग्लाङो। मख'जाथावदि बे आगु रंजालि बैसागु फालिनायाव जाखांफुनाय देंखोगिरि कैलाश बसुमतारी बिथाङा गावनि गोदै मिलौदो देंखोजों मेथाइ खननानै रंजाहोयो आरो बर'नि फेस्ला फावखुंगुर आरो देंखोगिरि प्रेक्टिकल बसुमतारी बिथाङाबो बायदि फेस्ला आरो मेथाइजों रंजाख्लांहोयो। दानिया फैदो आगु रंजालि बैसागु फालिनायजों लाना नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि गाहाय सामलायगिरि डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लानि। गिबियावनो देग्लाय रंजालि बैसागुनि आगु जिथु नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला जिथु खुंनो लादों बे तरफनिफ्राय जोङो गासिबो रायजो राजानिसिम आरो जोंनि फरायसुला फरायसुलिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। जोङो गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो रौता सारिलिनि जिथु थानाय नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल बेवहाय जों देग्लायबो बैसागु आगु हिसाबै फालिदों। दा बेवहाय जोङो गथ'फोरनो नांगौ रोखोमनि जेनेबा सिगाङावहाय जोंनि बर'फ्रा माबायदि रायजो जायोमोन, बर' गामियावहाय माबायदि कालसार जों लाखियोमोन, बेफोर दिनै गोमालांनो नागिरनाय बायदिखौ जों मालाबा अनुभब खालामफ्लाङो। बे हिसाबै जों सानदों मा जोङो इंराजि मिडियाम स्कुल खुलिदोंब्लाबो दा बेवहाय गासिबो इंराजिजों फोरोंनाय जायोब्लाबो दा बेहाय जों मेनलि एसामिस आरो बर' साबजेक्टखौ जोङो कम्पालसारि साबजेक्ट हिसाबै लानाय जादों। बियो गंसे CBSE एफिलिएटेड स्कुल LKG निफ्राय क्लास 12 सिम। दा बेवहाय गथ'फोरनो माखासे फरायनायजों लोगोसे गावनि कालसारखौबो लाखिलांनांगौनि जोबोद दरखार दं हिसाबै बा गोनांथार हिसाबै जोङो बेखौ मोनसे गोनांथार मोनसे पार्ट हिसाबै जों लाखिदों। दा बेखायनो जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। 9टानिफ्रायनो जों स्टार्ट खालामदों। बेवहाय जों जेनेबा बैसागुआव जे मोसौ थुखैनाय दिननिफ्राय जुरिजेननानै 1 तारिख 2 तारिख बा 7 तारिखसिम माबायदि हाबाफारि लानाय जायो, दा बेवहाय जों गासिबो माखासे एक्टिभिटिसनि गेजेरजों गथ'फोरनो दिन्थिनाय जादों। दा बेवहाय माखासे जोंनि स्कुलनि टिचारफ्रानो गथ'फोरखौ प्रिपेयार खालामनानै बेवहाय डेम' बायदि बा दिन्थिफुंनाय हिसाबै जोङो खालामनाय जादों। पेरेन्ट्सफोरनो माखासे मेसेज होनो हिसाबै जोङो लकेल आर्टिस्ट जेनेबा कैलाश बिथां आरो क'क्राझारनि बा गसाइगावनि प्रेक्टिकल बसुमतारीखौ जोङो आलासि बा हांख्रायनानै लाबोदों बिसोरखौ, जे सासे आर्टिस्ट हिसाबै जे गावसिनि देंखो खननायनि गेजेरजों बिसोरो माने स्टुडेन्टसफोरनो माखासे मोजां मेसेज होलांथों, बिदि मोनसे जोंनाव लुबैनाय दङ आरो बिसोर निस्सय होलांगोन बा होगासिनो दङ। दा बेखिनिखौ आसा खालामदों बिसोरनिफ्राय निस्सय मोनसे मेसेज लानानै गथ'फ्राबो बिसोरनि माबाखौ लानानै किसु सोलोंगोन। बेखायनो फरायसाफोरनो मिथिहोनांगौथारा बेनो बा जों मिथिहोनो नाजानाया बेनो जाहैबाय जे मोसौ थुखैनाय समाव जों मोसौखौ माबोरै थुखैनाय जायो, जेरै मोसौनो लाव फान्थाव खान्थाल बा बिदिनो मोखोना रायदों बिलाइ बिदिनो बायदि रोखोमनि मुवा बेसाद बुथुमनानै जोङो मोसौनो गानहोनाय जायो, बा सबाय बा सौराय बेफोरबायदि एवनानै जाहोनाय जायो। बेफोरखौबो जों फोरोंनाय जादों। लोगोसे पहेला 1 तारिखआव जे गिदिरफोरनो उन्दैफोरा जेरै फालि गामसा होनानै मान बावो बा आशीर्बाद लुबैनानै जिथु खुलुमो, बेखिनिखौ जोङो फोरोंनाय जादों। गाबोननिफ्राय जोंहा स्कुला बन्द जे बैसागु फेस्टिभेलनि थाखाय, खारन गासैबो गथ'फ्रा नैबे बैसागु फोरबोआव गावसिनि न'खरनि बिमा बिफाजों बिबै बिबौजों थानानै माखासे सोलोंथारनांगौ माखासे बैसागुआव हाबाफारि जिथु दङ बा जायो बेखौ बिसोरखौ फ्रि हगारनाय जायो। बिनि थाखायनो जोङो जोंनि स्कुलनिफ्रायबो मोनसे पार्ट हिसाबै जोंहा गोनांथार हिसाबै दायित्व दं हिसाबै जों बेखायनो जों आगु हिसाबै जों फालिनाय जायो। बेवहाय जे नोंथांमोननि फरायसालियाव गुबुन हारिनि जे फरायसाफोर दं आरो गुबुन जे धोरोमारिनि फरायसाफोर दं, दिनैहाय मा मेसेज होगोन? बियो नोंथांमोननि निउस मिडियानि जोबोद मोजां सोंलु बियो, जे मोनसे फरायसालि होनब्ला बेवहाय खुनु जाथि धर्म बेबायदि थाया आरो बेहाय मोनसे जाथियाल' जे फरायगोन बेबो नङा। बेहाय जों रावखौबो उन्दै गिदिर नासयनोबो हाया। दा बेवहाय गासैबो बर'आनो जा मारवारियानो जा एसामिसआनो जा सोरबा मुस्लिमबो दङ बेवहाय।
बिसोरो सोरबा बिहु डेन्सबो खालामदों, बर' डेन्सबो खालामदों, नेपालि डेन्स खालामदों। दा बे हिसाबै जोङो माने जों खौसेथियाव थानांगौनि मोनसे जों बेखौ मेसेजबो फोरमायनाय जादों। माबायदि बाहागो लादों बिथांमोना? दा बेवहाय जेरै ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै बयहाबो गावबागाव जेरै असमियाफोरनि गानबाय, बर'आ बर'नि गामसा दख'ना गानबाय, दा नेपालिया गावसोरनि ट्रेडिशनेल ड्रेस गानबाय, बा बिहारिया पान्जाबिया बा मारवारिया गावसोरनि ड्रेस गाननानै बिसोर नर्थ इस्टआव जेसेबां जाथिफोर दङ बिसोरनि माखासे मेथाइ, बिसोरनि किसुमान कालचार बेफोरखौ गाननानै ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै बिसोरो मोनसे दिन्थिफुंदों। उन्दै उन्दै जे फरायसाफ्रा जे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों, रंजादों, मोसादों, बेथ' बहुत मोजां खोथा। खारन जों उन्दैनिफ्रायनो जों दानो हायो। जों देरनानैसो दानो होननानै जुदि सानोब्ला जोंहा माखासे बुस्थु सोलोंनांगौ थालाङो। बेखायनो जों उन्दैफोरखौ जि दानो गोसो उन्दैयावनो जों दालांनो गोनां जायो। बेखायनो आं बेजों लोगोसे मोनसे मेसेजबो होनो लुबैदों जे जोङो बे रौता सारिआलि बादियाव मोनसे CBSE स्कुल खुलिनायनि मोनसे उद्देश्य दङ। जों नुदों मा सारा भारताव जे जोङो कम्पिट नाङोब्ला, जे जोङो काउन्सिल बा सेबानि आन्दारावल' थायोब्ला जोंहा माखासे सोलोंनांगौआ एसे फावसिनानै थानाय बायदिबो जों अनुभब खालामो। बेखायनो जोङो मा CBSE स्कुल खुलिनानै माखासे जे भारतनि माखासे मानसिफोरजोंनो कम्पिट नांनो हानायफोरबायदि माखासे जों बेयाव प्रिपेयार खालामनो लादों। बेखायनो जोङो मा नैबे दा जिथु जोंहा क्लास 10नि एग्जाम जिथु जाखांबाय, क्लास 10नि एग्जाम जाखांनायनि उनाव जों जिथु गथ'फोरनो केरियार काउन्सिलिंनि थाखाय जों माखासे प्रिपेयार खालामदों, एडभान्स क्लास लानायनि जों माखासे प्रिपेयार खालामदों। दा बेवहाय आं बे दिनैनि प्रग्रामनि गेजेरजोंनो जे आं गासैखौबो खावलायनो लुबैदों, खाथि खाला जेसेबां जाय इन्टारेस्टेड जायफोर फरायसुलिफोर दङ, आर्ट्सआवनो जा साइन्सआवनो जा, जों बेवहाय फोरोंनायनि थाखाय जों फुरा मोनसे टिम प्रिपेयार खालामबाय। दा बेनि थाखाय जों केरियार काउन्सिलिंनि थाखायबो जों रेडि खालामनानै दोनबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।